खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिनि बाख्नायजाथाव हाबाफारि सा 5 फरायसाफोरखौ नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कोचिं होगोन नंगौ सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै तामुलपुर बियाबनि आवथायाव थानाय सा 5 फरायसाफोरखौ नीट आनजादनि थाखाय 11 दान बेसेन नाङै कोचिं होगोन गुवाहाटीनि एसपीएम लालान्स कोचिं सेन्टाराव नीट आनजादनि थाखाय 11 दान फ्री कोचिं होगोन एमएलए जलेन दैमारि बिथाङा आरो बे बेसेन नाङै कोचिंनि थाखाय तामुलपुर बियाबनि आवथायाव थानाय फरायसा फरायसुलिफोरा एप्लाइ खालामनो हासिगोन लोगोसे 7099078514 बे नाम्बाराव वाट्सएपनि गेजेरजों मेसेज हरनानै एप्लाइ खालामनो हागोन बे बेसेन नाङै कोचिंआ फैगौ जुन दाननि 2 खालाराव एप्लाइ खालामनायनि जोबथा सान बेनिखायनो 2 जुननि सिगां तामुलपुर बियाबनि आवथायाव थानाय फरायसा फरायसुलिफोरा बेसेन नाङै कोचिंनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो 8 जुन खालाराव तामुलपुर हायर सेकेन्डारियाव सायख' आनजाद खुंनानै नीट आनजादनि थाखाय सा 5 फरायसाफोरखौ सायख'नाय जागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों बिथां एमएलए जलेन दैमारिया मख'नो गोनांदि तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया सिगां समावबो यूपीएससी आरो एपीएससी आनजादनि थाखाय तामुलपुर बियाबनि फरायसाफोरखौ फ्री कोचिं फोरोंथायनि थाखाय राहा खालामना होबोदों आरो बे बोसोरावबो मेडिकेल आनजादनि थाखाय सा 5 फरायसाफोरखौ सायख'नानै गुवाहाटीनि एसपीएम लालान्स कोचिं सेन्टाराव जानाय थानाय बिजाब खरस गासैखौबो राहाखौनो खालामना होगोन तामुलपुर समस्तिनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय 43 नं तामुलपुर समस्तिनिफ्राय थांनाय समाव आङो यूपीएससी एग्जामनि थाखाय एपीएससी एग्जामनि थाखाय साबा फरायसाफोरखौ कोचिं होदोंमोन जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय जोंनि समस्तिनिफ्राय फरायसाफ्रा गावखौनो अफिसार हिसाबै दाफुंलांनो हायो नाथाय नैबे बोसोरनिफ्राय आं एसे आलादायै सिन्ता खालामदों जाहाथे जोंनि तामुलपुर समस्तिनि फरायसाफ्रा एमबीबीएस आव एडमिशन मोननो हायो क्वालिफाई जानो हायो बिनि थाखायनो क्वालिफाई जानो थाखाय फ्री नीट कोचिंनि थाखाय आं बेबस्था खालामनो नागिरदों जेराव साबा फरायसाफोर तामुलपुर समस्तिनि साबा फरायसाफोरखौ बे कोचिंनि थाखाय जों सायख'गोन दा बे सायख'नायनि राहाया जोंहा मोनसे नाम्बार थागोन बे नाम्बाराव जोंनि फरायसाफ्रा वाट्सएपआव हाय बा हेलो होननानै जेब्ला लिरनानै हरगोन लिरना हरनायनि उनाव बे साफ्रोमबो फरायसानि वाट्सएपआव मोनसे रेजिस्ट्रेशन फर्म फैगोन बे रेजिस्ट्रेशन फर्म फैनाय लोगो लोगोनो बेखौ फिलआप खालामनांगोन आरो जोङो फैगौ 6 जुनाव जोंनि लास्ट डेट जागोन एप्लाइनि आरो लोगोसेनो 8 जुनाव जोंनि एग्जाम जागोन एग्जाम सेन्टारा जोंना तामुलपुर हायर सेकेन्डारि दा बेखायनो बेनि गेजेरजों आङो जाय नाम्बार बे नाम्बारखौ बुंनानै होनो नागिरदों कन्टेक्ट नाम्बार बे जाहैबाय 7099078514 बे नाम्बाराव वाट्सएपआव हाय हरोब्लानो बे साफ्रोमनिबो वाट्सएपआव मोनसे जोंना जि एप्लाइ फर्म बे एप्लाइ फर्म फैगोन दा बेखायनो बयखौबो आङो अनलाइन खालामनो थाखाय खावलायदों आरो टटेलि मेरिट बेसिसाव जों बे साबा फरायसाफोरखौ सायख'गोन आरो सायख'नानै गुवाहाटीयाव बेखौ दैथायहरनायनि बेबस्था खालामगोन जोंनि कोचिं बे कोचिंआ जोंना 11 मान्थ जागोन जोङो 11 मान्थआव कमप्लिटलि फ्री अफ कस्ट आंनिफ्राय जों बेखौ हरनाय जागोन बेखायनो स्टाडि मेटेरियल्सनिफ्राय लानानै जानायसिम हस्टेलसिम गासैखौबो जोङो बेवहाय प्रोभाइड खालामनाय जागोन किन्तु पकेट मानिनि बेवहाय प्रोभाइड खालामनाय जानाय नङा दा सोलोंथाइ नांगौ जिखिनि नांगौ बेखिनिखौ जोङो प्रोभाइड खालामनो थाखाय खालामनानै जोंनि तामुलपुर समस्तिनिफ्राय फैबाय थानाय समाव जाहाथे गोबां एमबीबीएस कर्सआव जाहाथे सिट मोननो हायो बेनि थाखाय मोनसे नैबे आंनि नाजानाय जोङो एपीएससी सुपार 5 खालामदोंमोन जेराव साबा फरायसाफोरखौ जोङो फोरोंदों बेनिनो साथामा मेन्स एग्जाम जिरायदों बेनिनो सासे फरायसाया थांनायाव एपीएससी एलाइड सार्भिसाव साख्रि मावगासिनो दङ नेक्स्ट इयाराव जों सुपार 10 होदोंमोन दा सुपार 10 नि फरायसाफ्रा कोचिं फोजोबनानै फैबाय आरो बे फरायसाफ्रा दिनै स्टाडि खालामगासिनो दङ नाथाय दिनै मेडिकेलनि इन्ट्रेस्टआ जोंनि समस्तियाव बांसिनखौ जों नुनानै दा बेखायनो मेडिकेल लाइनाव जोंनिफ्राय साबा फरायसाफोरखौ एबार फोरोंनो थाखाय राहा लादों आरो एभ्रि इयार नैबे बोसोरल' नङा फैगोन बोसोरावबो बा एभ्रि इयाराव जोङो साबायै जोङो तामुलपुर समस्तिनिफ्राय आंनिफ्राय मेडिकेल एन्ट्रेन्सनि थाखाय क्वालिफाई जानो हानाय बायदि फ्री कोचिं होनायनि थाखाय बेबस्था खालामदों ছাৰৰ এটা সপোন আছিলে যে আমাৰ তামুলপুৰ সমষ্টিৰ পৰা
মানে যদি ডক্টৰ বা তেনেকুৱা ধৰণে ষ্টুডেণ্টখিনি ডক্টৰী পঢ়ি আগবাঢ়ি যাব পাৰে তাৰ কাৰণে তেখেতে আমাৰ আগ্ৰহ প্ৰকাশ কৰিছিলে। ত' আমি তেখেতসকলক সেইকাৰণে এপ্ৰ'চ কৰি ক'লোঁ যে আমাৰ তাতে আমি অলৰেডি SPM এণ্ড লালাঞ্চ কোচিঙে উন্নত মানদণ্ডত হাইব্ৰিড মডেলত আমি ক্লাছ কৰাই আছোঁ, য'ত বহুতখিনি ভাল এক্সপিৰিয়েঞ্চ ফেকাল্টি আছে আমাৰ লগত। তেখেতসকলে অলৰেডি more than 20 years 25 years down the line পঢ়াই আহিছে NEET আৰু JEE কাৰণে। তো তেখেতসকলৰ এক্সপিৰিয়েঞ্চ আৰু নতুন টেকন'লজি যিটো আমাৰ হাইব্ৰিড মডেল বুলি কওঁ, অফলাইন অনলাইন দুইটা মডত ক্লাছ হয় আৰু বেকআপ ক্লাছ থাকিব প্লাছ ৰিমেডিয়েল ছেশ্যনছ থাকিব, তেনেকুৱা ধৰণে ষ্টুডেণ্টখিনিক গাইড কৰি আগবঢ়াই লৈ যাব। আৰু অলৰেডি SPM এণ্ড লালাঞ্চৰ ৰিজাল্ট বহুত ভাল এতিয়ালৈকে যিমানখিনি আছে। আৰু মই ক'ব বিচাৰোঁ যে আটাইতকৈ এক্সপিৰিয়েঞ্চ টিমটোৱে হৈছে এতিয়া SPM এণ্ড লালাঞ্চ যদি NEETৰ কাৰণে ভাবে। তো ছাৰে সেইকাৰণে আগ্ৰহ প্ৰকাশ কৰিছিলে যে আমাৰ ষ্টুডেণ্টখিনিকো আমি NEET JEE কাৰণে পঢ়াওঁ। তো এইটো এটা বহুত ভাল ইনিচিয়েটিভ হয় ছাৰৰ ফালৰ পৰা। আমাৰ সন্মানীয় বিধায়ক জলেন দৈমাৰী ছাৰৰ ফালৰ পৰা এটা বিৰাট ভাল ইনিচিয়েটিভ হৈছে। আৰু মই ভাবোঁ আগন্তুক দিনত এই সুবিধাখিনিয়ে সমষ্টিৰ কাৰণে সুখবৰ কঢ়িয়াই আনিব। তো অলৰেডি ছাৰে গোটেই ইনফৰ্মেশ্যনখিনি দিছেই NEETৰ কাৰণে। আৰু গোটেই কোৰ্চটো হৈছে NEET ড্ৰপাৰ্ছৰ কাৰণে। যদি ষ্টুডেণ্টে কিবা কাৰণত কনফিউজ হ'ব বিচাৰে তো সেইটো কাৰণে মই কনফিউজনটো দূৰ কৰিব বিচাৰিছোঁ যে এইটো এটা NEET ড্ৰপাৰ্ছ কোৰ্চ হয়, এবছৰীয়া কোৰ্চ হ'ব। তো তাতে ষ্টুডেণ্টখিনি ৰেচিডেঞ্চিয়েলি থাকি পেলাই গুৱাহাটীত ক্লাছ কৰিব।